जोमै जोब बन्दु मा जायगा होनो बेखौ लाइटलुम माबायदि जायगा ओरैनो मोजाङानो बरिया मेला बर' एलबामफ्रावबो बे सिनारिया दं आरो आतसा हेलेना जास्ट रिसेन्टलि हेलेनाजों सिद्धार्थजों बेहायनो माबा फैदोंमोन भिडिअ बानायफैदोंमोन ओमफ्राय बेनि आगोल बै सिनायथि मुभिनि नोंनि आगान नायै नायै होननाया बे भिडिअखौबो बेहायनो बानायदों आतसा गोजोननाय थाबाय नुदोंना नोंथांमोनहा बेयावनो बानायदों जाहैदों नै जोमैया खाथियाव फैथारबाय नै जोमैजोब बिसोरो सिजोबखायो थाब थाब हो दिनैसो मोनदों जोमैजों लोगोसे जोमैया जोंखौ बिलिरगासिनो दं नै जोनोमाव फार्स्ट टाइम जोमैजों बिदि हुदलिरलांजानाया गुसुआ नायदो भिउआ नायदो बेसे गासिबो जोमैजों जों माने दा जोमैनि गेजेराव दंआरोना जोमैजोंसो दंखायोना बरिया खोबजोबबाय जोमैजों जोमैया खोबबाय जोंखौ खोबजोबबाय माबायदि गुसु नायदो माबायदि सोलांबाय जोमैया दा जों जोमैखौ माबायाव अख्रांफ्राव नुहुरो मामायोना ओरै मामा गाइखेर दाखाफोर बायदि नुयोना दा नै रियेलाव बेबायदि आरोना जोमैया रियेलाव बेबायदि आरोना नोंथांमोनाबो नुनो मोनगासिनो दा जोमैखौहाय जों दा जोमैनि गेजेरावनो दं आरोना ओरैहाय थांबाय माखासे बिरलाङो गोसोआ माबा बेखौनो फुरा माबा आरो गाइखेर दाखाफोर बायदि फुरा दाखा नुहरसैमोन आरोना दा जों प्रेक्टिकेलि जोंनावनो हाबबाय नालाय दा मिथिबाय आरोना फुरा बायदि जाबाय बिराद गोजांबाय ओंखायनो आं दा बिदि खालामगासिनो दं अन्थाइ रोखोमनि मोदोमबो दंलै फालासो ओरै साइडजों नुबाय फालासो मिथिबाय गोजां नायदो जोमै आरोना बेखौनो एकदमबारे अख्राङाव नङा फुरा जोमै दाखा नुबायमोन आरोना बै थांनाया गसाइगावनि जों लागोनि बिफाया नोंसो मालाय हौवाजों फैदों बयफ्रेन्डजों फैदों बेयाव बियो रायलायबावो जोंजों मिथिबाय सिनायबाबो रायलायला बिसोर बे समाव न'आव बयफ्रेन्ड बारना होनांगौना सोरबा लोगोफोर हिनजावफोरखौ लोगो मोनबाना बुन्दु खाथियाव सोरबायदि मानसि दं बेखौ नायखा जै बयफ्रेन्ड जाथावथाव दा रायलायखासै आरोना बे रायलायनाय समाव जेबो बुंनाय नङा बिसोर मिथिबाय थांखानायसो जाहैगोन गथ'निया रुमावसो जाहैगोन बारना होजाहैगोन माने बिदि नोंहा दा रायलायसैना नुबाबो नुयि बायदि थांबाय बेनो गथ'नाया माने बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड फैनायनि गथ'नाया नङा खोथा दं मिथिबाय बे भिडिअ लानाया बे मानसिखौ ओरै जरा जरायाव लाबा मानो होननानै बुंबाय सोरबा थगायना फैयो फेमिलिजों थांनो होननानै ओजों हनै सासे बयफ्रेन्डजों गोदानजों खावला फैदों बेयाव सासे गार्लफ्रेन्ड गोदानजों खावला फैदों आइयाव गोजा लोगो दं गोजा लोगो दं अन्थाइजों जोनोम जानाय जाखोना माखोब्रा ओइ सिथोबा मा होनोलै चिरांनि कासिकत्रा आदसा कासिकत्रा मा कासिकत्रा मा जायगा होनबावदो कासिकत्रा मा जायगा होनबावदोब्रा लोगो नोंसोर नै चिरांनि गथ'आ बेयाव सोना गारबोलै औ channel welcome to my guys channel to my welcome मोनसेल' गस्लाजों जाबाय खारगोलै बेहा मोनजागागोन
जोमै बियो गासिबो जोमैजोब जोमैजोब बेयो गासिबो गाइखेर दाखा बायदिया दा मा जालांदोंमोनलाय बाबु दावराव जादों आं दहाय सिगांनि भिडिअआव होनखादोंमोन ना बिदि बेरायफैनायाव बायसान्स सोरबा लोगोखौ नुयोब्ला लोगो हिनजावखौ नुयोब्ला बायसान्सआवबो खाथियाव दा थांदेर आरो दा रायलायदेर साइडआवहाय नायग्रो आरो ना माने बयफ्रेन्ड दं ना मायो दा एगजामपोल महरै सासे नुबाय माने हारसामोन माने सासे गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड फैदों आरो ना सानैजों ओरै हिनजावनि सोरबा लोगो हौवा सिनायनाय खाथियाव फैनानै जिरायफाना रायलायफैदोंमोननो गन्दगल दा बेरायदोंबाबो सान्थियानो गैया ओरैबायदि गन्दगल मिथिबाय असान्थि दे भिडिअ खालामनो मोनोमोनबा बिराद इन्टारेस्ट मोनगौमोन आरो ना बिसोरबो नायग्राफ्रा दे उदै बिखौ साजोबसैमोन आङो मिथिबाय मिनिनानै दहाय एसे सिगाङावसो बुंबाय दानो जाबायबो बोरो बुन्दु बहा दं नोंलाय बुन्दु देन्जार ना नांलायलांनाया दानो बेबायदि नांलायदों बेयावनो दाहायबा माबायदि जाहैबावगौ रुमाव थांनानै दाउ बिजिरनाय देन्जार साबधान लोगोफोर मालाबा लोगो मोनबाबो हिनजाव लोगो मोनबा सिख्ला लोगो मोनबा खाथि खाला बयफ्रेन्ड दंना सोरबा फेमिलिजों फैदों ना लोगो हिनजावफोरजों फैदों बेखौ थाल लाग्रो ओमफ्राय रायलायहैयो आरो ना नङाबा दा जालांनाय बायदि जागोन फुरा गन्दगल हुलुस्थुर होहां सौहांखा दा बेयावनो बिदि सौहां एथ' रायलांदों दासो जाहैसिगोन बे गथ'निया